बिनिनो जाहैबाय बर'आ ना मादैया खाथियाव लांनो नोंगो लाटा गानबाबो जायो ओमफ्राय ओरैनो नोंसोरनिखौ लांगा दख'ना गाना आरोना गानो गेजेर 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 नङा सब गानग्रायानो दं माने गरमाव माया गानबाय थागोन बे हस्पिटालाव थांनाया इमान साजाना थांनो दरखार गैयाना फैयै फैयै माने खाथियावनो मादैया जाहैबाय नै मेन कार्बि आंलं दिफुआवनो थायोना मेन न'आथ' दिफुआवनो आरोना बै मेडिकेल कलेज नতুन अखतना बे खाथियावनो थायो जों आरो मेडिकेल कलेज आंथ' नुवाखै नालाय बेनिफ्राय फैदोंमोन माने नागालेण्डआव जोंहा मोनसे ट्रेनिं दङ बेहाय थांनो थाखाय बिनि उनाव नै मादैखौबो लागान मोनबाय बिनि उनाव फंबायखौबोथ' लागान मोनबायानो ना मोजां ओरैनो मादैला खैजोन न'खराव सातजन आरोना थिगानो बेनि उनाव आदसा फेमिलि गाथै ना आदसा बै बिहामजोफोरा नाफाम जाग्रायानो गोजा जोंनि मानसियानो ना बर' मानसियानो गोजा माने ना मोजाङानो ओमफ्राय बेहाय माबायदि मोनदों थाना मोजां नोंसोरनि जायगाया बहुत मोजां मोजाङानो ना गाज्रिबा मालाबानो माबा खांसिगोन औ ओमफ्राय जोंनि बेवहा बहुत मोजां औ जोंनि बड'लेण्डआव थांफेरबायना थांफेराखै मादै गेजेर गेजेर थां गेजेर ओमफ्य लांहिन होननाय खोनाबाय थायो जोङो लांहिनाव मोजां बेसे गोजान जायो गोजान 120 एक दिन रास्ता सानसे रास्ता लामा आरोना माने बिसोरो बेहाय थायै थायै एकदिन रास्ता बिदिनो गोजान मोनगोन आरो औ थिगानो ओमफ्राय बेहाय माने बर'आनो नगां मोनहैबा एकदिन रास्ता जों बेवहाय आजा जानो हायो दा फुङाव थांबाय नों आरो मोनफैबाय थिगानो मोजाङानो नगां होनबाथाय एकदिन रास्ता आरो ओमफ्राय नोंसिनिया बर' गामियाव बेसेसो दङ मानसिफोरा दं बेवहा बिदिनो सोरबा दं सोरबा बिदिनो खम जों दा बे मेडिकेल कलेज थानाय बस्तियावहा सब मिलायनानै दं आरो जों माबा 19 घरसो दं 19 घरसो बर'फोरानो आरोना जों 21ता दं गुबुन जाथिबो थाबाय नङा होमबा मालाय बेलेग जाति बेलेग बिदिनो बेलेग बेलेग आरो जोंनि मानसि थैलायबा मा थैलायबा जोंनिया 21ता थिगानो मालाय बिसोरनिया बिसोर 21ता ओमफ्राय जानाय लोंनायफोरा जोंनि जेरै नाफाम जाग्राया मोनजोबखाया होमबा जों मोजां नङा होमबा ओमफ्राय माबाफोर लाइ मैगं लाफानो मेडिकेलाव आदसा हाजिनो नुनो मोनाखै आदसा दा नोंथ' डिमापुर थांगोन नालाय नङा होमबा फिसौआ लोमजादों बे मेडिकेला बारा हिखायनि गाजाजे बारा थिग नङा ओंखायनो गोजानाव थाङो आरो नोंसोर ना बेबो मैया हरावसो थांदों 7ता बाजायाव थांदों बा 7ता खाथिसो ना माने जों आरो फायथाराखै नालाय बै गोबाव मोनो नोंसोर गोजान मोनो आरो डिमापुराबो सोलिना जायोबा बहुत मोजां बेलेग जातियानो किमान सोलिना दं नङा जोंनि टेस्ट माने जोंनि मोखां महरनि मानसिफोरा रावबो गाज्रि नंखाया नङा होमबा गासिबो जों मिलायनाल' थानांगौ नङा सब बर'आनो दं ड्राइभार माबा माबि इसान दाग्रा मा दाग्रा सब डिमापुर कहिमा थिगानो मोजाङानो जोंजोंलाय मिलायखायो मोखां महरफोराबो माबानायबो जानाय लोंनायाबो भाषाफोराबो नङा होमबा मा नाम होनदोंमोन रानिनिखौ हाज'वारिसो नोंहा बेखायनो मा नाम होनदोंमोन माबा सनिया बेयावनो 8 बोसोर जाबाय थांलाय फैलाय जानाय माखौ मोजाङानो दा नुवाना जों दा 40 बोसोर बारासो जाबाय आदसा जों आरो बारा मिथियाना बबे स्टेसना बराखै बबे स्टेसना बेयावहा बन्द जाबा जों डिमापुर माबा नामदि बजार खालामनांगौ मैगं थाइगं लाङो नङा होमबा औ खस्थ' खालामखानांगोन खस्थ' खालामनानैसो माबाबासो जों जौगागोन ना नङा होमबा मादै खस्थ' खालामाबासो माबानो जों ओरैनो थाबाय थाबा जों डेभेलपबो जानाय नङा ना होमबा गुबुन हारिजों जे नुवाखै गुबुन हारिफोरा जोंबो नाजानांगोन जौगानांगोन ना होमबा जि बिजनेसनिफ्राय साख्रिनिफ्राय फरायनायनिफ्राय गासिबो जों जौगानांगौ ना होमबा मादै